लाइथांनाय तांसालक खमुलुंग लुआजिजाक जेपि नादानि लुकुथुम पान्डाव फाइमानि लामाव सामुसिद्रा तांनाय रंनियागो चप्रब जागै सागो दुखुमानो रंनो नायनानि बागै स्रांसला नामनजय आमचायो थाङै सगैया सालका त्रिपुरानि एमपि रेबती त्रिपुरा बिनि लगियो तंखा मन्त्रि रामपद जमातिया बिजेपि जनजाति मोर्चानि आचुफां विकास जेपरमाते एमडिसि भूमिका नन्दरियां आकसं तांसालो खुमुलुंगनि लुकुथुम पान्डाव फाइमानि लामाव नामनजय आमचायो लामाका सुइ बुटक ख्लाइजाखा आश्रमबारि आमचानि बिजेपि आदंग्र सबाय शुक्रब ख्लाइजाखा TR01D 3484 मारिनि खुंसाक्रुसल मालखुं आबोबाय सागु दुखुमानखा खरकसिनि बिजेपि आदंग्र पार्टी मुंनि यागुलो सागु दुखुमाननायरकनो रहरजाखा टेलियामुरा साखामनगो सागु दुखुमाननायरक अंखा आश्रमबारि मण्डली टांफां फालेन देबबर्मा इकरन देबबर्मा राधारानी देबबर्मा बिमला देबबर्मा तापन देबबर्मा पियुष देबबर्मा ते एमबि देबबर्मा आकसं सामुसिद्रा तांनाय रंनियागो चप्रब जागै सागो दुखुमानो रकनो नायनानि बागै स्रांसाला नामनजय आमचायो थाङै सगैया सालका त्रिपुरानि एमपि रेबती त्रिपुरा बिनि लगियो तंखा मन्त्रि रामपद जमातिया बिजेपि जनजाति मोर्चानि आचुफां विकास देबबर्मा एमडिसि भूमिका नन्दरियां ते बिजेपि जनजाति मोर्चानि खवाई डिस्ट्रिक्ट आचुफां बिश्वजित रुपिनि आकसं पहिलानो निन्दा जानांगौ अमा कोनोबाबे उसिदिया विशेष कलाई बहुत बार बार सावसं थानसा नाय जे बरक बुजाखा बाहायके बबाय थानसावनाय आसंनायबा थानसा हामजांमानि बिसिंति थानसां मानो सामुंनि बिसिंति थानसां मानो जोङो एलाकानि आमचाइनि डेभलपमेन्टनि बागै लामा नांगौ एक जुगे एक संगे कक सागांके जोंनो किसा लामा रेडि आबो थानसा फायो आरो अ जागा कुनो कम्युनिटी हल नांगौ स्कुल अ जागा चिनि ब जागा जने आबो थिखिका साइमिया चिनि विभिन्न जागा जे एकलब्य विद्यालय आबो तारातारि खलाई दि एक बाक्य जों सागांके आरो यूनिटी फायो किन्तु बुला ये अमाहाय ये खलाई तो यूनिटी फाइबे आर बो आसले बिनि दलनि ऊपर कंट्रोल करिखा जों साइमानो बिनि विभिन्न कर्मी रक जोंनो साव बो निजेनो अफसोस खाइ दङ बिनि कर्मी रंने आरो आं अमाहाय ताइ बिसि दिन आबो माने नेतृत्व रिमांगलाखा बिनि बुसाक जाया आं बायदि थाना नांगौ आनि क खननाय करिखा किसा एंकेनो बिनि कर्मी रक बिनि आरो थाङै साफु हाय एंकेल आं तंलिया नंबाय अनेक जोंबो साइमानो बिनि दल तामंताव तो काजे आंगाबो सानामु जोंबो जे बीजेपी एकटा सर्वभारतीय दल जों जथेष्ट जों निजेनो जों कन्ट्रोल नारगि दं जों चिनि पावन मिसइउज जों खायना नाया ताछाड़ा चिनि जनजातिर सब समय शान्तिप्रिय बरक सहज सरल चिनि थिंकिं जों ताव डेभलपमेन्ट नायो अबंखा चिनि बरक नै मेन कक तले अ डेभलपमेन्ट नि बगे जेटा नांगौ अब तो चिनि मन्त्रि महोदय साखा चिनि लामा कलमा तुई हर अब तो जों दिनो दङ जेमन चिनि तुई ग्राम गामरिना बगे जेटा जल जीवन मिशन उंतो विभिन्न आवाई स्कीम नि माध्यमे जों डेभलपमेन्ट नखाइथों तले गणतान्त्रिक अधिकार ना राजामल एकटा कक अम गणतान्त्रिक अधिकार बबो तो गणतन्त्र न विश्वास खाइन तिनी बुझबुझै एमडिसि खाबले एकटा पार्टी नि मुखिया बले बता तले डेमोक्रेसी न जदि साइमान नहिके डेमोक्रेसीओ जेकुनो बरनि अधिकार बतंग आं बदल थांगे आबो खाइनाय सामुंताना तले बुई तो आबनि समाधान करे अनेक राजनीतिक दल नुखाजों बुमानि इतिहास कयदिन तिकिखा पाब्लिक आबो नाय दङ ति प्रसारक ताबो यथेष्ट राजनीतिक भाबे सचेतन तो अ एलाकाओ तिनी अर हयतोबा अनेक आईपीएफटी बतंगमानो मथा बतंगमानो बीजेपी बतंगमानो किन्तु कयेकजन दङ बिनि आवाहाय आबनबो कंट्रोल खायनायनि दरकार तो आं उसोंनो सानाय ब जेहेतु आदलनि सुप्रिमो प्रद्युतजी आबरनो नायना नांगौ ब तो सब बार बार दिल्ली बे कक सानाय कन्स्टिट्यूशनल सल्यूशन नायो तले जेपी नड्डानि सभा ब एकटा सर्वभारतीय सभापति ब प्रधानमंत्री कक सबै न सिनि सरकार पलिसि जों आबो ठीक लायो तले नों सल्यूशन भाइके मानाय नों तो बिनारा थांना नांनाय बिनि सवानो नों जेबाबे आबो खाइरिखा माने विभिन्न जागा लामा कासिरन नायखा हादुल कोगरिखा अमाहाय अटैक खाइरिखा आबर बतामसा वेलकाम बजानखा
তাহলে जों তাও নরম নাই ব একদিকে ওয়েলকাম বসাও অন্যদিকে বিনি কিছু গুন্দানো নরক বুই মানো হিনি হাই দি সাকানা তো আবো ঠিক গিয়া কাজে ডেমোক্রেসিনা বিশ্বাস খেয়ে যদি ভারতনি সংবিধান ন বয়ে তো সাইমানি তো ভাইকে অম্ব সাইমানের দরকার গণতন্ত্র ব্যক্তি অধিকার তুমি आंबो राजनीतिक दल खेला अमखाय इंडिया खायनाय जरा खाका सांखै दङ हिनायनाय अरब अम कुतुम खायले हाखाके kan bulai to laile हाखाके इयां खुंसार फैसन दसखान दसिनाय केबा तेबे बांला सिनाय देबा के किन्तु खूब नाइले हा एडिसि इलेक्शन पाइमानि पर फेकेन पदुत किसुनि नेतृत्व न अमतो हाइवि दङ जागा जागाव मामसे थानसा हइनाय माने त्रिपुरा राज्यनि भारत बायजो गमानि परे 1949 सननि 15 अक्ट'बरनि परे ओ मथा सरकार फाइमानि परे माने एडिसिओ फाइमानि परे न मामलाय से त्रिपुरा सर क्षतिग्रस्त अंखा जे अम हाइके जों खलायरया सिनि जत बुद्धिजीवी बर जर तंनाय जेकुनु दल तंनाय मथाव तंनाय काहा बर तंगु बरना कयु अम हायनि र बर्ण जोगतार दिबा बर्ण मल तारदि बरते कागैनाय खाकाहार तंनाय जगा हिंया हिंजां आबजां खलायो जों उन्नयन नायो सशिक्षित रंजाबाय सिजों साबुतिनो जों फोरमायनाय लांथांनि बोसनायो जों त्रिपुरा हाना खोब खागिया काजे अ त्रिपुरानो उन्नत त्रिपुरा खायनि बागै जत्तनि चिन्ता एकtai सामो शिक्षा सोलोंथाय ओंखाके लामा दै स्वास्थ्य बनो चिन्ता बक मामलासे सामो नां दं बे काजे बनो दै जों मा सप्ताय और सागैसे बुलायनि जों गै हाइफा बुलाय जोंनो फाइबुआ फाइला फंसा तकै जों 10 खान तगनाय अमतो सिनि नियम दंगो कासब जों मा कासब सबनाय अमहाय काजे ताबुस खानखौनो जतनां कयामो सबु दुखि जारे बेखौनो दिनो जों पुलिस प्रशासन दङ पुलिस प्रशासन यानि माध्यमै जों जे बालांसा गरि थानाय अमहाय ना थाथे बाना तो जों बैसो दै सोनानै मालायसिनि दं अब सर मने फोटो कलामा के भिडियो अब हरे देखाबो माने बकरना के पुछे सागो दुखु माने रगनि साखामनि बागैबो चप्रब जागने रग बाय कक सालाकिया एमपि रेबती तिरप्राते हास्तिनि तिप्रासा हामक्राय मन्त्री रामपद जमातिया खवाइनि सिमी बिप्लबनि कक्टुम चिनि खरां